everyone, welcome back to my channel. Ani godan video nोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोन होननानै लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनै बानि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थ'दो बिदिब्ला दिनै भिडिअखौ जागायलांदिनि सनाफोर दिनै मर्निं हाबाब रब्रा बिदिनो थायाबो हारसिंबो थाया आरोना बाबाया दल थादोना नोंखौ मर्निं टाइम जाबाय दा बिदिनो 7:30 जाबाय आरोना दुगैखां लोबस्रां खामानि जोबस्रांजोबनानै दुगैखांनानै लाबाय एसे देलायनानै लाबाय आरोना मर्निं ब्लगखौ स्टार्ट खालामलायबाय सानाबो जि मोजां सान्दुं ओंखारबाय आरोना ब्लगखौ फुंनिफ्रायनो स्टार्ट खालामसैलाय ना सनाफोर डेलि ब्लग भिडिअ लाबोबाय थायो जेखौ न'आव मा खामानि मावदों मा जादों मा लोंदों देखायनोसैलाय आरोना सनाफोर ब्रेकफास्ट खालायाखै फुरि जानोसै आरोना दिनै फुरि जानो सानदों ओंखायनो बानायनोसै आरोना नायलांबाय था सनाफोर दिनै भिडिअखौबो जोबजासिम अननानै मोजां कमेन्ट खालामदोलाय आरोना बिब'खौ गोसोखौ गोजोन होदोलाय आरोना नोंथांमोनाथ' आं बयबो नायनो मोजां मोनखायो आंनि भिडिअखौ मिथिखायो आगैमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनखायो ओंखायनो आं जि कमेन्ट मोजां मोननानैनो आङो माने भिडिअखौनो सानफ्रामबो लाबाय थानो गोसो जालायलायो आरोना सनाफोर खस्थ' मस्थ'नि गेजेरजोंबाबो नोंथांमोननो खाथियाव नोंथांमोननो भिडिअ लाबोनो हाबासो माने बिराद गोसोखौ मोजां मोनलायलायो आरोना नोंथांमोननि कमेन्ट मोजां फरायनो मोननानै बा अननाय मोननानै गोसोखौनो बिराद मोजां मोनलायलायो आरोना बेबायदिनो नै आङो हाना लाखांजोबखांबाय मा होनोमोनलाय आलुजों सबायबिमा दं बुरजा थाइथारबायना न'नि सबायबिमाया ओंखायनो भाजा बेजोंनो जानोसै आरोना ओमफ्राय आङो माबाखौबो नै दहायनो नानानै दोनखाबाय एबार आरामनो गल खालामनानै नानानै लानोसै आरोना नायलांबाय था सनाफोर दिनै भिडिअखौबो जोबजासिम आरो माखासे आंनि साबसक्राइबारफोरा बुंदों आरोना केक बानायनायखौ स्किप खालायालासेनो A to Z लाबो आरो बिदि होननानै बुंदों आरोना स्किप खालायालासेनो माने देखायनो थिनदों आरोना जोंबो बानायनानै जानो होननानै जायफ्रा रोङा आरोखि ना बिसोरनि थाखाय गोरोंफोरनि थाखाय नङा माने आंबो एथ'ग्राब माने गोरोंबो नङा आरोखि ना न'आव एसे माने फिसाफोरखौ बुरखायनो आन्था रोंगौ आरोना बिमाफ्रा बिदिनो सोलोंनांगौ जायो आरोना खस्थ' मस्थ'नि गेजेरजोंबाबो जायाबाबो माने एसे बानायसाबनानै जाहोनांगौ जायोना एखमबा समफ्राव ओंखायनो आंबो बिदिनो जाखिनि रोंगौ बेखौनो आं लाबोगोन र' आरो साननैसोनि गेजेराव लाबोगोन आंखौ माने केक बानायनाय भिडिअ केक बानायनाय भिडिअ लाबोनो थिनदों नालाय आंखौ स्किप खालायालासे ओंखायनो लाबोगोन आगैमोन र' दसे एसे नेथ' आरोना टाइम मिलायथ'वाखै आरो जानोबो बिथ'वाखै नालाय गथ'आ जानो बिबा आं बानायखानांगोन नालाय ओंखायनो बानायथ'वाखै दा बानायबा आङो लाबोगोन A to Z लाबोगोन आरोना आं बोरै खालायगोन नायलांबाय थादो भिडिअ भाजाखौ एवनानै लागोनसै फार्स्टआवनो साफाखा आरोना फुगारबाय थाखायो ओंखायनो आंहा बेहाय नायो आरोना रुथि आरि नाबा फुरि जायैया बिराद गोबाव जाबायमोन आरोना ओंखायनो जानो लुबैबाय दिनै आरो सानदेबो स्कुल आरि गैया ओंखायनो मोजां नाखाबाय आं गुरै जाखाबाय ओरै फुरि माबानो थाव होबाय आं ओरै भाजा जि जानो लुबैनानै दङमोन आरोना आङो दिनैसो समायानो जाया बिदि फुरि आरि लानानै जानो सावखांजोब्बाय आङो नै ओमफ्रायो भाजाया मोनथ'वाखै भाजा मोनबाथाय जानोसै नै आंना बानलु दुम्मासे लाखाबाय पियास थाइसे लाबाय भाजा जानोसै फिसाजोआ मालाय टिभि नायनानै जाहैबाय आरोना जानोसै उखैबाय ओंखाम ओंख्रि दानो संथ'ला आरोना बेखौ जागोनसै फिसाजोआ मालाय जाहैबाय टिभि नायनानै ini baldu bujun, ada baldu gusaka.
जाखांगबाय दानो ओंखाम जाथ'ला आरोना 9:30 जाखाबाय जोंना ब्रेकफास्ट खालायनायानो 12थासोआवसो संजानोसै आरोना ओंख्रि जाया दिनै आलु बाथोन दाउदैल' जागोन आरोना दा 12:01 गुदुं गुदुं संनानै जानोसै आरोना दानो उखैथ'ला नै जि गोलैदों नै आइ मामि राजा बिमा आयंखौ मामिया नोंखौ सबाय बिमा खानानै लांफैनो थिनदों आयं होननानै बुं थां दानो देंखि थां सबाय बिमाया गोजौ गोजौनि ओरैनो आदानिसो जागोन ना ओइ न' खाथिनि आब'नो हरनोसै खाना लांफैथों गानहोदो ओमफ्राय लायदो थिनहरदां दावदै लायनो ओरै जिं जिं थांदो आं नैबे लामायाव नेबाय थानोसै थाब थांनानै फैदो आयंआ गैयानो फन हरबाय आङो दा बेलासियाव लांफैगोननो मा सोरबा बियो हो नानि बियो सोर बे नै न नानि होनलाय दे नानि होनलाय आव सना होनलाय दे सना होनलाय दे